हेल' लोगोफोर बे समाव मोनसे गोनांथार खौरां नोंथांमोनजों लोगोसे बाहाय शेयार खालामनो लानाय जादों। दा बाहाय जोङो गोबाङानो नेगासिनो दङमोन जे जोंनि हादरनि आरो जोंनि आसाम रायजोनि मोनसे गोनांथार आनजाद जायखौ जोङो मेट्रिक आनजाद होननानै मिथिनो मोननाय जायो आरो बेजोंनो लोगोसे आसामनिनो हायार सेकेन्डारि आनजाद। दा बे जोंनि हायार सेकेन्डारि आनजाद आरो मेट्रिक आनजाद बे मोननै आनजादनि सायाव जों गोबाङानो जागोन जाया गोबां कनफिउजन आरो गोबां सावरायलायनाया जागासिनो दङमोन आरो बेखौ दिनै सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि बिथां रनेश भेगु बिथाङा फोसावनानै होबाय जे बियो मेट्रिक आनजादा केन्सेल जाबाय होनदों। दिनैहाय फाइनाल जागोन होननानै गोबां खौरां बिजोङावनो फोसावबाय थाखादोंमोन बिथांमोनहा आरो दा बेयाव केन्सेल जानाय खौरांखौ दिनै बिथांमोनहा फोसावबाय। मख'जांदि बे केन्सेल खालामनाय प्रग्रामाव गोबांथार फरायसा आफादफोरजों लोगोसे सरकारजों जयैनो सावरायलायनाय जादोंमोन आरो बेखौ कभिड-19नि सिटुवेसनखौ फरायसाफोरखौ अफलाइन आनजाद खुंहोनो हाथावथाव जायैखौ नुहुरदों होनदों बिथांमोनहा, बेखायनो बेखौ केन्सेल खालामनाय जाबाय होनदों। दा बेनिफ्राय खोथाया जाहैबाय केन्सेल खालामबाय जिहेतु दा रिजाल्टआ माब्रै फैगोन एबा मा रोखोमै फैगोन डिभिजन वाइज बेफोरनि सायाव जोंनाव गोबां सोंथि जानानै दङ। दा बे जाहैबाय बिथांमोनहा फोसावनाय बादिब्ला बिथांमोनहा बे मेट्रिक आनजादनि आरो फिथाइखौ फैगौ 30 जुलाइआवनो फोसावनायनि बिथांमोनहा थिरांथा लादों होनदों आरो बेनिफ्राय टप 10खौबो सिगांनि बादि मार्कसजोंनो बासिनाय जागोन होनदों। टप 10आ जेरै दङ सिगाङाव जेरै होयो बिदिनो होगोन बिथांमोना बेखौबो बुंदों। दानिया जाहैबाय बे मेट्रिकनि जिहेतु रिजाल्ट खालामनांगौ, दा बे रिजाल्ट खालामनांगौनि थाखाय मोनसे आफाद एबा कमिटि दानानै होनाय जागोन होनदों। जाय कमिटिया मेट्रिकनि थाखाय मेट्रिक मोनसे आरो हायार सेकेन्डारिनि थाखाय मोनसे आरो बे कमिटिफोरानो मा खालामगोन होनदों सिगांनि फरायसाफोरनि मार्कसखौ नायनानै बिथांमोनहा बे डिभिजन वाइज एबा पास जायै बेनि सायाव लागोन होनदों। मानो होनबा बाहाय बिथांमोनहा बुंनानै होआखै जे गासैखौबो पास खालामजोबनाय जागोन, बे बाथ्राखौबो बुंनाय जायाखै। नाथाय बे मार्कसखौ नायनानै जिहेतु रिजाल्ट खालामनांगौ दङ, दा बे रिजाल्ट खालामनांगौनि थाखाय मोनसे कमिटि दाना होगोन, मेट्रिकनि थाखाय आलादा आरो हायार सेकेन्डारिनि थाखाय आलादा। दा बे कमिटिफ्रानो नायसंगोन। आन्दाज खालामहरनायाव नुहुरदों दासिम बिथांमोनहा फोसावाखै। दा बे कमिटिनि गेजेरजों माबायदि खामानि जाहैनो हागौ बेखौ जोङो नाहरगोन। दा मानो होनबा क्लास 10नि सिगांनि मार्कस होननानै बुङोब्ला स्कुलावसो थागोन। बे स्कुलनिफ्राय बिथांमोनहा डाटाफोर लानो हागौ, बियो सियर नङा, बिथांमोनहा फोसावाखै। नाथाय कमिटिखौ खालामनानै होगोन जिहेतु आरो सिगांनि मार्कसनि खोथा मख'दों जिहेतु बिथांमोनहा बेखौ खालामनो हागौ आरो दा बेखौ जों गोबां सानहरबा नुहुरनो मोनो। स्कुल बिथांमोननि गावबागाव जेरै क्लास 10नि थाखाय क्लास 10, क्लास 12नि थाखाय क्लास 12 बिथांमोना स्कुलाव डाटा बिहरनो हागौ, सिगांनि मार्कसफोरनि कालेक्ट खालामनो हागौ, बे हिसाबै बिथांमोना खालामनो हागौ। दा बेयो आंनि बुंनायसो, बेबायदि आइडिया लाहरदों। मानो होनबा सिगांनि मार्कस होननानै बुङोबा मानो होनबा बिथांमोनहा बर्डनि जेबो एग्जाम होथ'वाखै एबा थांथ'वाखैमोन, बेखौ स्कुलाव कालेक्ट खालामनो हागौ। जेरै बिथांमोनहा इउनिट टेस्ट लादों, हाफ इयारलि लानाय आरो नङाबा प्रि टेस्ट लानाय, बेफोर मार्कसफोरनिफ्राय बेखौ लांनो हागौ। बे हागौसो बेखौ आङो आइडिया खालामनानै नोंथांमोनजों बेखौ बुंदों। नाथाय बिथांमोना फोसावनानै होआखै, जायखिजाया कमिटि दागोनल' होनना बुंदों आरो बे कमिटियानो नायगोन होनदों आरो मार्कसखौ नायगोन होनदों जिहेतु बे बाथ्रा आरो दा बेखौ नोंथांमोनाबो सानहरबा नुहुरनो मोनो। दा बेनोमोन, आसा खालामो फरायसाफोरा अब्लाबो गावबागावनि रिजाल्टखौ नायनो थाखाय मोजाङै सिरियासै नेनानै थागोन आरो बेनि थाखायनो सिगांनि मार्कसफोरखौ गावबागावनिखौबो सोरहा मा मोनामोन बबे इउनिट टेस्टआव बेफोरखौ गासैखौबो डाटाखौ रेडि खालामनानै लानांगोन नोंथांमोनहाबो, फरायसाफोराबो। बेखौ आङो मिजिंथिदों। एसेनोसै, गोजोन्थों।